खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी। आथिखालनि लाइमोनफ्रा गावखौ माबे लामाजों दैदेनलांनांगौ बेखौ सायख'नो थाखाय गोबां समनि गोनांथि जायो आरो गोबां लाइमोनफ्रा गावखौ गावनो एबा गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय माबोरै एबा माबे खामानिखौ सायख'ना लानो बेफोरखौबो थिरांथा खालामनो थाखाय गोबां गोनो गोथो जाबोबाय थायो एबा जानायखौ नुनो मोननाय जायो। थिग बेबायदिनो मोनसे बिदिन्थि महरै नुनो मोननाय जादों क'क्राझार सहरनि जेडी र'डआव। बिथांमोना साख्रि बाख्रिखौ नेयालासेनो गावनि आथिङावनो गाव गसंनो थाखाय न'खर सुंथानो थाखाय बिथांमोना मोनसे फालांगि खामानि मावदों। जोबोरैनो बाख्नाय जाथाव होनना बुंनांगोन सानैसो लाइमोनफोरनि खामानिखौ। जे क'क्राझार सहराव बर' लाइमोनफोरनि बाख्नाय जाथाव हाबाफारि साख्रि बाख्रिखौ नेयालासेनो बिथांमोना सम आरो खाबुजों गोरोबहोनानै क'क्राझार सहराव फालांगि मावनो थाखाय ओंखारबोदों। आरो बे फालांगि मावनो ओंखारबोनाय लाइमोनफोरखौ बिटिसिनि गोख्रों मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा मदद होदों। बिथाङा थुलुंगाखां बाथ्रा फोरमायनायजों लोगोसे आथिखालनि गोबां बेखार लाइमोनफोरखौबो जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंनो थाखाय माखासे मानि खाबु होनायजों लोगोसे बाथ्रा फोरमायदों आरो बिदिन्थि महरै क'क्राझार सहरनि बे लाइमोनफोरनि बेबायदि फास्ट फुडनि खामानि मावनायखौ लानानै गोबां बाख्नायजाथाव बाथ्रा बुंदों मुनमुन ब्रह्म बिथाङा। मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा लाइमोनफोरनि फालांगि जागायनायखौ गोजोननाय फोरमायदों। क'क्राझार सहराव जों सहरनि जा बायदि फालांगि जायखिजाया गला दखान बायदिफोरखौ नायोब्ला जोंनि बर' हारिनि बेफार फालांगि मावनाया एबा बेफार फालांगि मावनायनि जा अनजिमा क'क्राझार सहरावल' नङा जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो टाउन सहरफोराव बेफोरबायदि बिजनेसनि अनजिमाया गोबां खम। नाथाय दिनैनि समाव माखासे लाइमोनफ्रा सांग्रां जादों जे जोंनि बर' हारिनि लाइमोनफ्राबो जे बेफार फालांगिफोराव हटेल बायदिफोराव खामानि मावनो थाखाय ओंखारबोनांगौ। बेयो मोनसे बिदिन्थि होनना जों बुंनांगोन। आरो बेबायदि लाइमोनफोरनि गोसो गुदुं खामानि मावनो गोसो गुदुं जानाय फालांगि मावनो गोसो गुदुं जानाय लाइमोनफोरनि थाखायबो आथिखालनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा 2 लाख रां एबा 2 लाख रांनि अनसुंथाइ होबोदों। बे बाथ्राखौनो फोरमायदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि थांनाय समाव बिटिसिनि गोबां 5,000निबो बांसिन लाइमोनफोरनो बिटिसि सरकारा 2 लाख होदों। गावनि आथिङाव गाव गसंनानै खामानि मावनो थाखाय बिटिसि सरकारा 2 लाख रांनि अनसुंथाइ होदों। फैबाय थानाय समाव फिन आरोबाव बेफोरबायदि जुदि गोसो गुदुं लाइमोनफोर दङब्ला बिटिसि सरकारा मदद होगोन होननानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला जे मुनमुन ब्रह्म बिथाङा रांनि अनसुंथाइजों लोगोसे लाइमोनफोरखौ माबायदि बाथ्रा फोरमायदों आरो जाय लाइमोनफोर फालांगियाव ओंखारबोनाय बिथांमोनाबो मा फोरमायदों नोंथांमोना आबुङै खोनासंलांदो। बिराद गोजोनथाव बाथ्रा आरो इनिशिएटिभ जोंनि जुबक समाजा दिनै गावखौ आर्निंनि मोनसे उद्योग बा प्रसेस्टा लादों आरो बाहाय जोंनि जे गथ'फ्रा बे इनिशिएटिभखौ लादों गतिके बियो जोबोद बाख्नायजाथाव। दिनै जेडी र'डनि गेजेराव बिसोरो दिनै गावनि एन्टारप्रिनारशिपखौ मोनसे आगानसे आगायनानै आगान सुरनाय बादि आं अनुभब खालामदों आरो क'क्राझारनि आर्बान बिटिसिआव आर्बान EM हिसाबै आङो बिथांमोननि लुगैनाय बादियै बिथांमोननि खावलायनाय बादियै आङो बिथांमोननि दरखंआव फैनानै बिथांमोननि बे स्टलाव फैनानै आङो जि जादों जानायाबो बिराद गोथावै खालामदों। भेरि इन्थुजियास्टिक बिराद एनार्जेटिक गथ'फोर आरो भबिष्यताव बिसोरो मोजां खालामनो हागोन होननानै आङो मिजिंथियो। नोंथाङा जिहेतु बिटिसिनि इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनिबो सासे EM दा गोबां लाइमोनफोरा ओरैबायदि थायो जे रांखावरि आंखालनि थाखाय फालांगि जागायनाय बेबायदि फिसा फालांगि जागायनो हाया जायो। बिथांमोननि फारसे नोंथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर सहाय होनायनि बेबस्था जों इनिशिएटिभ लागोन। इतिमध्ये जोङो
जुबकफोरखौ उद्यमी खालामनो थाखाय जोंनि बिटिसि सरकारा श्रीजुत हाग्रामा महिलारिनि एम्बिशियास माखासे फ्लेगशिप इनिशिएटिभ इयुथफोरनो माबा खालामनानै जानो थाखाय एन्टारप्रिनारेल मोनसे आइडियाखौ कनसेप्टखौ एक्चुअलाइजेशन खालामनायनि प्रथम गिबि आगानखौ जाहाथे बिथांमोना सुरजेननो हायो दा बे हिसाबै जोङो इतिमध्ये समष्टि वाइजआव जोङो 100 जन गथ'फोरखौ जोङो उद्यमिता खालामनो थाखाय जोङो फालांगि खालामनानै जानो थाखाय गावनि आथिङाव गसंनानै माखासे खामानि मावनो कनफिडेन्ट मोननो थाखाय जोङो 2 लाख थाखाबो अनसुंथाइ जोङो इतिमध्ये जोङो होखांबाय आरो होगासिनो दङ आरो आङो थिग बेबादिनो बे एखे स्किमानो जों प्रत्येक बोसोराव खालामगोन हाग्रामा महिलारिया बे स्किमखौ प्रत्येकटा फाइनान्सियेल इयारावनो जागायगोन होननानै जोङो थांखि लादों जोंनि बिपिएफ सरकारा आरो जोंनि इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआबो जोबोद बे माबायाव जों नोजोर होगासिनो दङ जों फैगौ दिनफ्राव बेबादि उद्यमिता बिदि बे फालांगि खालामनो नाजानाय आगान सुरनाय बे गथ'फोरखौ मोजां गियान बुद्धि होनानै जोङो आवगायलांनो थाखाय जोङो इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनिफ्राय इन्डास्ट्रि एन्ड कमार्स बिटिसिनि डिपार्टमेन्टनिफ्राय जों सहाय सहযোगिता खालामगोन नैबे फाइनान्सियेल इयारा जोङो एल'केशन जानायनि लगे लगे आरोबाव सुबुं गथ' सेंग्रासाफोरखौ सिख्लासाफोरखौ जुबक समाजखौ जों हेफाजाब होनानै बेबादिनो गावनि आथिङाव गसंथाय होनो थाखाय जोंनि जे इनिशिएटिभ जे जोंनि थांखि बेखौ जों जागायगोन क'क्राझार सहरखौ समायहोनाय बा फोजौखांनायनि थाखाय दासिमाव माबा क'क्राझार सहरखौ जोङो नैबे कयेक मासनि भितरावनो जोङो माखासे मोजां इनिशिएटिभ जों लानायनि थाखाय जों सिद्धान्त लादों जिडि रड आरो क'क्राझाराव आरोबाव बेबायदिनो इयुथफोरनि थाखाय फालांगियारिफोरनि थाखाय आरो क'क्राझारनि सिटिजेन एज ए होल सिटिजेननि थाखाय जोङो गौरां रिभार बेंक मोनसे डेभेलप खालामनायनि लोगो लोगो जोङो क'क्राझाराव माखासे रड साइड बिउटिफिकेशननि माखासे हाबाफारि जों लादों आरो बेखौ जोङो नैबे मास दान मोननैसोनि भितरावनो जोङो एक्चुअलाइजेशन खालामगोन आरो जोंनि क'क्राझारखौ समायना मोनसे सहर हिसाबै जोङो सिनायथि मोनहोगोन जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि लोगोसे आं मोनसे फोरमायहरनो सानदों जिहेथु जोंहा दिनै सेंग्राफोर बिदेशआव गोदाव सोराव दंहैयो बिसोरबो जुदि बिटिसिआव सनानि बिटिसिआव फैनानै बिदिनो जुदि जोंबायदि माबा मोनसे बिजनेस खालामनानै जानो फैथों होननानै आङो खावलायहरो आरो मिडियानि गेजेरजों माब्लानिफ्राय जागायदों बेयो मैयानिफ्राय जागायजेनदों थारिखआ जाहैबाय 17 थारिखनिफ्राय जागायजेनदों आरो दिनै बायद' फैनायखौ आं बिराद गोजोनदों आरो लोगोसे जोंहा मुनमुन बायद'आ फाइनान्सआव हेल्प खालामदों लोगोसे साथामसो साब्रैसो EM सारमोनबो दं खिन्थु बायद'आ जोंनि दिनैनि बे अपेनिं टाइमाव नुजाफैनानै जाग्रा बेसादफोरखौ जानानै गावनि जितु मोजां होननानै बुंदों गोथावबो जादों जाहैदों बेनिखायनो आरो जोंनि लोगोसे बेवहाय जोंनि संग्राफोराबो दं सानै दं आरो दंबावो माखासे नामा जाहैबाय मुकुट बसुमतारी ओमफ्राय हेर'डियान हाज'वारि बिसोरो सराइबिल गामिनि आरो डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानोखा लोगोसे बेखौनो आं खावलायहरो जोंहा मुनमुन बायद'बो दिनै जाफैबाय आरो लोगोसे जोंहा सेउलि बायद' जाफैफादों बिराद गोजोनदों आङो सानैखौबो दिनै जोंनि बे फिसा जितु रेस्टुरेन्ट फुटपाथ होनायबाबो बिराद मोजां गोजोननाय मोनदों मा नाम दोनदों बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों आङो खनसे फोरमायहरबावगोन जे जोंनि बे रेस्टुरेन्टनि नामखौ जोङो एसे उनाव दिन्थि नामा खिन्थु जोङो बेवहाय मुनमुन बायद' दिनै दिनलांनो होनना बुंदोंमोन खिन्थु उनावहाय
गाव खोन्थाहरगोन नामखौ मारै लकेसना मा हो लकेसना लकेसना बियो इण्डियान वेल पेट्रल पाम्पनि राइट साइडआव गोलैबाय आइ हटेल खाथि आरो लोगोसे जोंहा टार्निंबो दं बेवहाय गौरां थांग्रा टार्निं मा जाग्रा आइटेम बानायनाय जायो जाग्रा आइटेमावथ' बिराद दं बेवहाय बिराद मोजां जाग्रा आइटेम मोनगोन ललिपप मम' चावमिन पास्ता चिकेन बिरियानि लोगोसे आमेरिकान बेवहाय पपकर्न गासिबो मोनजोबगोन आरो मा नांगौ बेवहाय माने अर्डारल' होनांगौ गासिबो फास्टफुडनि जाजोबगोन आइटेम फास्टफुडनि आइटेमखौ माबोरै गोसोखांनाय नोंथांमोना ओमफ्राय सोर थुलुंगा होदों नोंथांमोना बेखौ जोंना गिदिर गोलावफोरा थुलुंगा होबाय लोगोसे आंबो गोसोआव दंखायोमोन जोंबो एसे फरायनाय थानानै जुदि बेखार थायोबाथ' लाब गैया बिनिखायनो जों फरायनानै जुदि माबा मोनसे साख्रि मोनबाल' फरायनायनि थाखाय सुबिदा बे नङा जों माबा मोनसे बिजनेस खालामना जानायाव माबा मोनसे लाब दं बेनिखायनो जों बेखौ टारगेट लादों आरो बेनि जोंहा दिनैनि रेस्टुरेन्टनि थाखायसो बुंदों नालाय रेस्टुरेन्टनि थाखाय आं बुंदों दे जोंहा रेस्टुरेन्टआ दिनैनिफ्राय अपेनिं टाइम लाबाय जे बिनिफ्राय दिनैनिफ्राय जा बेसाद नांगौ मबाइल नाम्बारजों लोगोसे सोरबा अर्डार खालामोबा मोनगोन आरो माबा मोनसे बेवहायनो जुदि बुकिं खालामना गालाङोबा गाबोनफोर बेफोरबायदिखौ मोनजोबगोन बिदिखौनो माने जों साप्लाय खालामजोबगोन आरो माबा मोनसे नांगौबा मोनजोबगोन सानफ्रामबो मोनगोन बे दखानजों नोंथांनि जिउ खुंलांनो हागोनखौ आसा खालामो औ जिउ खुंलांनायजोंल' नङा बेवहाय बिराद जोंहा मावलांनांगौ दं थांखि दं जेनेबा जोङो फुटपाथ मोनसे मोननैजों जोङो उनाव आरो नेक्स्टआव जोङो माबा मोनसे खुलिबावगोन जाहाथे माने जोंनि फंबाय बिनानावमोना मावनानै जानो हाथों आं बेनि थाखाय आं सुबिदा खालामना लागोन फेदेरलांगोन लोगोसे जोंनि दिनैनि बे बिटिसिनि जिथु सरकार बिराद गोजोननाय लाबोगासिनो दं आरो लाबोगोन माबा मोनसे सुबिदा होबावगोन होननानै आं आसा खालामदों